Hi friends, welcome to the new blog. नोंथांमोनखौ आंनि मिस साबित्री YouTube चेनेलाव बरायबाय। फैसा गैया लोगोफोर मैगं बायनानै जानो जिबायदि दाम बेनिखायनो मैगं खनसायनो होननानै नैबे बागान गेजेर गेजेर फैबाय आरो जोङो मैदेरजोंसो जायबानो जाबाय। मैदेर फैयो बेयाव होमबाबो जों फैबाय आरो दा नैलाय सा बिफांनि बिबारखौ खानो थाखाय फैदो जोङो। बिराद टेस्टी जायो बिनिखायनो ओमफ्राय दायो नायलांबाय थादो लोगोफोर जों माबायदि खालाङो बिबाराबो जि समायनामोन गुफुर आरो गोमो कम्बिनेसनाव सा बिबार सेललाय लायदोलै मालाय हारसिं लानांगौमोन ओंखायनो सोरनि जायगायाव जायो लोगोफोर बे बिबारखौ जोंनियाव जायो आरो सा बिफांनि बिबार बिराद गोथाव जायो दाउदै होनानै नुबाथाय। ओमफ्राय लोगोफोर बिबाराथ' गोमो आरो गुफुर नालाय ओमफ्राय बेखौ खायोबाथाय आखायाव बेबायदि कालार नांजोबो आरो। बागान गेजेराव सा बिबार खानो फैदो जोङो फैसा गैयाना मैगं बायना जानो ओंखायनो हाजिरा मावनो मोनाखै। Hayang nana. Malah dalam suku main ya. Malah ran sebenarnya siri sebenarnya ya kada kada. Mencelak, bener. Kuyan mah tuh gerli bisa susah. Wah,
जों बिबारखौ हरलायनो खाखोना जागोन दे एसा समायना बिबार बारनायखौ खानानै जाजोबसिगोन रा इखिनिफोरा मानसिनि खुगा होनबाथाय मानसिनि खुगा होनबाथाय जेबो थोआ बेसे मोजां कालारिंमोन आंथ' थोखाया ओइ बाय बुजाखानि नङाबा अननाय नङा आया नोंसोर खाखांनायफोरा खाना फैलाय आंनो दायो मैगंखौ खाना लाबोबाय आरो ओमफ्राय बेखौथ' दिनै जानो हानाय नंला बेखौ हरसे बेबायदिनो प्लास्टिकआव गोरा खाना दोननांगोन आरो ओमफ्राय नेक्स्ट दिनासो बासिनानै जानो हागोन एसा बिबारखौ बासिबाय दा एवना जानोसै इखौ दावदैदो बेखिनि बासिखांबाय आं हारसिंनो रावबो बासिनो हायाखै दासो फैबाय नै हाजिरा नैबे खर'खौ गारनांगौ नैबे गोथां गोथांखौ गारनांगौ बियो गोखा जायो नङाबा बेखौ गारालासिनो होदो एवनो रोंबा गोथाव जायो नैबे एवनो रोंबा गोथाव जायो बासिनायावनो बिराद गोबाव लायो नैखिनिखौ बासिजोबखांनानैसो एवनो मोनगोन बासिनायावनो जि गोबाव लाखाबाय दायो बासिखांबाय ओमफ्राय एवनोसै बनजोंसो संगोन नै अर जरायखांबाय दायो ओमफ्राय नैथिबो सारायबो जानखाबाय नैयाव पियास ओरै हाना लाबाय दायो बिबारखौबो हरग्रोना लाबाय लोगोफोर आंथ' बेयाव माने दाउदै होनानै एवगोन बुंबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय दायो आं दाउदैखौ होला आरो ओरैनो जानोसै माने बे साननैसो रेगुलार दाउदै जाबाय थानाय जादों बेनिखायनो जाथ'ला दिनै जों बे सिम्पोलैनो एवो जेरै आलुफोरखौ जेरै एवो बेबायदिनो एवो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर